रिंकिमनि मोदाइजो उरां बोसोन गयारि ओमफ्राय नै जोंहा माबा फंबाय गौतम गयारि खान्दानिसो गयारि गोजा सिङाव फैलाय सिंनि एसे भिउखौ देखायलाय आं देखायनानै थान्दाथार ना जोंहा थान्दा गासिबो फंबाय ना प्रब्लेमखौ सल्भ खालामसिगोन ना मा खालामनाय गामजों जे ओम ना बे जाबाय ओम पुर्ण आं जाबाय ओम बुजिदोंबा सोलाबाय ना नोंसोर माबाजों कारजों थांदों सानसे आं माने बाइकआव ट्रेभेल खालामना मोजां मोनो थारमाने काराव बायो दा एक्चुअली बियो माबा जागोन आरो ना दा आन्दार प्रसेसआव दङ ओमफ्राय फुल माबाबाथाय जाबाथाय बाटारफ्लाइ पार्क जागोन आरो ना फैनो हागोन ओरैबायदि मोजां बानायदो थारमाने खुगानि रावजों बुंनो हाया बेनिफ्राय जों बेयाव फिसा माने एक्सननि सिन दंमोन एसे लानो सानदोंमोन पारमिसनबो लादोंमोन होदो आरो ना स' नाजानोसै बुस्थुखौ जेसेबां हायो मोजां खालामनो नाजागासिनो दं सान्दुं गोसाबाबो खस्थ'